हस्पिटालखौ नांगौ ना बुंदों आमा हस्पिटाल लागिबाय बिसोर नांगौ ना बुंदों बिसोरनि बायदि मानसिनि माने बाथ्रा होनब्ला जोङो थुलुंगानाय मोनो गोसोआव बोलो मोनो बेखायनो जों दिनै बांसिननिफ्राय बांसिन बोलो मोनदों आरो बे बोलोखौ जों बांसिन फोरागोन आरो आइ आफा रायजो राजा बयबो दोले बोले बेयाव बाहागो लाफैनांगौ जों बयबो खावलायहरो क'क्राझारनि इसिबां सेजन नागरिकफोर अर्गानाइजेसना जेखि जाया मानो बेयाव खुनु दल संगठननि बाथ्रा फैया बेयाव सचेतन नागरिक बे गासिबो रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ जेरै दं बिदि लाखिनो थाखाय आन्दलन खालामदों आरो बे आन्दलना बबेबा मोनसे दल संगठननि नङा बियो समस्या जोंनि बयनिबो रायजोफोरनि समस्या ओंखायनो बे रायजोफोरनि समस्या हिसाबै बेयाव गासिबो इरेसपेक्टिभ अफ अर्गानाइजेसन्स इरेसपेक्टिभ अफ माने माबा खुनु जेबो फारागथि गैयासे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ जेरै दं लाखिनांगौ होननानै जों आन्दलन खालामदों बे आन्दलना सानबा जाबाय आरो जों लुबैदों जे बेसरगाव जानाखि सिभिल हस्पिटाल मेडिकेल कलेज जागोन बे मेडिकेल कलेज जाथों आरो बे मोजाङै जाथों जोंहा बेयाव खुनु बादा बुंनांगौ बाथ्रा गैया खिन्थु बेसरगाव नोङो मेडिकेल कलेज जानाय लोगो लोगो बे थाखानाय रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जे उथायनांगौ जों बेखौ खुनुदिन लुबैया आरो ओरैनोब्लाबो जे जेब्लानाखि बेसरगाव सिभिल हस्पिटाल लुफुंनाय जागोन होननानै जेब्ला फोसावनाय जादोंमोन बे समावथ' खुनुदिन बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ लुफायनाय जागोन होननाथ' बुंनाय जायाखैमोन जे सिभिल हस्पिटाला जागोन खिन्थु रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल थागोन बाथ्रा बेसोमोन दा दिनै जोंनो गोदाननिफ्राय गोदान जोङो मोजां सफिस्टिकेटेड इकुइपमेन्ट गोनां हस्पिटाल जोंनो नांगौ मेडिकेल कलेजआ साफिसियेन्ट नङा जोंनो क'क्राझारा मोनसे सेन्टार बे बिखा बे जोंनि बर'फोरनि ट्राइबेलफोरनि आरो लोगोसे बे साराउन्डिं थानाय इसिबां माने जाथि गसिबो दं गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि जाथि गसि दं बिसोरनि थाखाय नैबे क'क्राझारनि जायनाखि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाल बे मेडिकेल सेन्टारमोन बे ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय बेखायनो बेखौ लाखिनांगौआ जोंनि थाखाय बयनि थाखाय खोब गोनांथार आरो बे सिभिल हस्पिटाला जोंहा हिस्ट'रिक मोनसे माबा दङ जारिमिनारि मोनसे सोमोन्दो दङ हिस्ट्रिक मोनसे सोमोन्दो दङ जे बे जाहैबाय हिस्ट्रिकेल सोमोन्दोआ जाहैबाय रुपनाथ ब्रह्मआ सासे बर'नि समाज सिबियारि रुपनाथ ब्रह्मआ बर'फोरनि थाखाय गोबां खामानि मावलांदों बर'फोरखौ बुंनो थाङोब्ला बिसोरनो मेगन नुहोदों बर'फोरनि अधिकारखौ बिसोरनो बुंजेनदों ट्राइबेलफोरनि बाथ्रा बुंनाया बिसोरनो बुंदों जोंनि रिजार्भेसन बाथ्रा बुंनाया बिसोरनो बुंदों जेब्ला बर'फोरखौ सै लै खालामदोंमोन हारसाफ्रा थाजाबोआखै जाजाबोआखै मुगैदों जेराव साया नामब्ला सुवा जायोना बर'खौ मुगैदों बे समाव रुपनाथ ब्रह्मआ सेपारेट ट्राइबेल हस्टेल नांगौ होननानै थिनानै आलादा भाबै फरायनायनि आलादा भाबै ट्राइबेलफोरनो थानायनि बेबस्था खालामनो थाखाय दाबि खालामदों दा गथे रुपनाथ ब्रह्मआ सासे गिदिर समाज सिबियारि जाथियाव गिदिर मोनसे कन्ट्रिबिउसन दं दा बेबायदि कन्ट्रिबिउसन थानाय रुपनाथ ब्रह्मनि बे मुङाव सिभिल हस्पिटाल लुनायखौ जे बोखारफिननो नागिरनाया जोबोर अननाय बे खुनु सैजोथ खालामथाव नङा बे जोंनि थाखाय गिदिर ग्रेट हिउमिलेसन जोंनि थाखाय जोंखौ असनमान खालामनाय जादों बर'फोरनि एक्जिस्टेन्सखौ असनमान खालामनाय जादों गतिके बेखौ जों सैजो खालामनो हाया रुपनाथ ब्रह्मनि नामाव जा सिभिल हस्पिटाल लुबाय बे साबसिननिफ्राय साबसिन जानांगौ बे गिदिरनिफ्राय गिदिरसिन जानांगौ जों बेखौनो दाबि खालामो बेनिखायनो बे दिनै बेसरगाव मेडिकेल कलेज बानायनाय लोगो लोगो जे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ बोखारनो हादों बेखौ जों माने गोख्रोङै निन्दा खालामो आरो बेखौ लांनो होआ आरो जों बेखौ गाबथागोन जुजिगोन आरो आन्दलनखौ जों खालामबाय थागोन जों बेनि थाखाय गोबां सावरायनाय जाबाय दा जों सानबा खालामबाय सानबाल' नङा जों दिनै डिसिनि थ्रुयै गभर्नरनो मेम'रेन्डाम हरनाय जाबाय आरो कपि होबाय चिफ मिनिस्टार आसामनो ओमफ्राय बिएसनि सिएमनोबो होनाय जाबाय दा आरोबाव जों सेपारेटलि चिफ मिनिस्टारनोबो मेम'रेन्डाम हरनाय जागोन आरो फैगौ 17, 18, 19आव जोङो बिटिसिनि सेक्रेटारियेट मोखाङाव बिदिनो गाजा गोमजा दोले बोले हाजार हाजार मानसिखौ लानानै जों धरना होगोन बे बिटिसि सेक्रेटारियेट मोखाङाव धरना होनायनि खारना जाबाय 17, 18, 19आव बिटिसिनि मोनसे जथुम्मा जागोन बेयाव बिटिसिनि मिटिं जागोन दा बेखायनो बे मिटिं जानाय समावनो जोङो जोंनि समस्याखौ जोङो आवाज दिखांनो थाखाय बिटिसि सेक्रेटारि मोखाङाव 17, 18, 19 तारिखआव जोङो धरनानि हाबाफारि लानाय जादों जों बयबो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायदों दा नैबे आबौमोनाबो एथ' बैसो बुरि बुरि जाबाय रुपनाथ ब्रह्मजों खामानि मावबोनाय गोदो बिसोरनो न'मोनबा दा बिथांमोन बेबायदि मानसियानो दिनैसिम ओंखारनो होननानै जों हस्पिटालखौ नांगौ ना बुंदों बिसोर नांगौ ना बुंदों बिसोरनि बायदि मानसिनि
माने बाथ्रा होनब्ला जोङो थुलुंगानाय मोनो गोसोआव बोलो मोनो बेखायनो जों दिनै बांसिननिफ्राय बांसिन बोलो मोनदों आरो बे बोलोखौ जों बांसिन फोरागोन आरो आइ आफा रायजो राजा बयबो दोले बोले बेयाव बाहागो लाफैनांगौ जों बयबो खावलायहरो